hai kan ang pot mai hang kang or tong ya ang or ha mai hang kang te ke botang la jon mujung la ka tawa phan okhari thang bani je kuno dol thang bani hiang bunu kiriya sung sikre mano kiriya bubagra maharaja bo sara tripura kendra सरकारने रां पैसा दन तो याफोरनो बता बुबाग्रा जोंनो त्रिपुरा हानो गाहाम खलाय प्रशासन खलाय चालक थांमोनो बना आसु सम्पत्ति तंनो पाइमो गरै तामो जों बुजि ताक बीजेपी सं बुबाग्रा हुया सालसा बरक जाथावासे फनि खिथाबा मा सगनाय बुबाग्रा राजा हानि बां बुखुक सं आसे सन बुक सयद मुजाफर होसेन बारनी राज्यपाल फाइखा परायताव आनो तिलां थांखा आर जी बिदा शशि प्रकाश डीएम आनो नावनि तिलां थांनायखा दामुसो सयद मुजाफर होसेन बारनी आं सिउ हिंदी माया आं बुजिया आं सामाया हाय आंनि कायसा बिसास जदि आं हानेङै बरावनेङै दफानि आं जदि सामों तांमा तंख्लाय आं कक बरक बाय साइनाय कक बरक ब नांलायखौ अनुबाद खालायनो ट्रेन्सलेसन अब आनी कक बरस कतत तबो कोनो असुविधा रोंनिया चीनी फरक किन्तु असुविधा जानका हायफानो जों दिनै सुदु बखाराक माबाय बखातर माबाय जों खलाय फै आन्दोलन जातिनि नीति दफानि नीति हिनि आफ्रोबां 14 बोसोर आचक दंमोन बिसिङाव हायेन आं बुबाग्रा फाय सफायफैगा हानि नकफां आं अखारि फैफिउ आं नकफायखा आंनि बोसोबखा बाजावो खा थाङै बाजावो आं बयसमैया निरानि मोखां नुमाबाय आं आसा खालायो बुबाग्रा जे वानसंने ग्रेटा त्रिपुरा जिनि दफानि फियावानि फायबोनि रागा नांनाय बोखा तरा नांनाय आसि जन परिष्कार नुक फायखाजों बिरो बासावै किउ बरक सिफानो इंदिरा गांधी राहार का डायरेक्ट बुकुक मालाय सालायनाय गावखौनो थांखो जों मीडिया सं तावबुसकाव मीडिया सं बुद्धदेव बर्मा तारनन खिसा हनि चाकमा मासा तंजाक ताव तंजाखो बो मासनि जिनि बरौनि मीडिया के बुकुरै बोस नों बर आसाय
nungbusu porikha mane 10 jona 10 ta kok khanai sangbadi saw ang kaisa onurut nirok 10 jona 10 ta 1 second bais narar prashno khlai khlai ang nirok 10 jona ni question prashno nang kok thaise 1 second mai jawab barnai nirok je tingwani bono nirok why can no reply rokhna uttar rokhne wan chomla di hani tabok jara tong agi je banglan media tong nerok tak to thui thomai khabaksa bor kok samalia thangkha malaikha फाइलेका अनेक दुखु प्रकाश खालायखा गोबोनोबो दिनै सामुं खायांया तेव जारा थैनायनि परिबारो चाकरि कैसरदि हनि बरखा जारा शरणार्थी रिलिफ कनमाय बनो बरखा माने जे 11टा दाबि तिलां थांमोना मोटामुटी बगसि बो सामुं खालायखानो आं खाया हमा बागै 3 बोसोरनि परे आखरा आंनि बुसाय दंगौ एडिसि मेम्बार 3 बोसोर परे सुबायै खिबेगै हायनि 6 शिड्यूल घोषणा खालाय 6 शिड्यूल निर्वाचननि बगै आंनि बुसाय बर 5 बोसोर 6 शिड्यूल नि मेम्बार थांखा दुखु नाङो हानि बांगै दफानि बांगै जातिनि बांगै नरक सामुं खाय थांगौ एडिसिओ चाकरि मांगलाय चाकरि खायनाय सेंट्रल जेनेरेल आं त्रिपुरा हानि जेनेरेल खाया हनै लगे लगे अफार सफैजाक राज्य सरकारनि बयाकारि खिबरि जमाते हदानि गठनतन्त्र सुयो रेजोल्यूशन सुयो चालना खाय थांगौ बहना आमा आं हदानि जमाते हदानि आं कागमाया तंनाय हनि बताबो बहदाव बहि दंगौ ताकुक सं ते दुख तानदि चेर जाया हनि के बता वान सक जादि साबले चेर नाय सबले चेर जाग साक साक सिरिं जाग दे साक साक सिरिं जाग दे आंके और फाइन दी दे रिंजा नाय आं खरकसा थंख्लाय मने खायो आनि ताखौ बखरबाय मालायनि सुजुग जमा बाय आं बेलाय बेलाय आनो